सासे बर' फिसा हिसाबै, बर'नि थै दङ हिसाबै बर' हारिनि थाखाय मावनो गोसो दङ। आंनि लेभेलाव जेसेबांखिनि हायो आं मावनो नाजागोन आरो जाय खालि हाया बे खालि आं जिरायना थागोन, नाथाय सोरजोंबा बायजानानै जिरायना थानाय नङा। बेखौ आङो थोंजोङै बर' हारिनि सिगाङाव आंनि खोथाखौ लाखिदों आरो आङो नोंथांमोननि सेराव आं समाय लादों, मालाबाबो जातियताबाद बा माहारियारिबादनि बेलायाव आं कम्प्रमाइस खालामनाय नङा। बे जेसेबांखिनि गिदिर लिडारानो जाथों बा आंखौ बुथारनो गावथारनो होसोथोंआनो माथो, आङो हारिनि खामानि मावनायखौ दोनथ'नाय नङा। रायजोफोर, जोङो माखासे समनि सिगाङाव जोंनि बर' हारिनि माखासे गोदान पार्टि दानायखौहाय जोङो नुनो मोनदोंमोन, जेरावहाय बिथांमोना दिल्लीयाव सोमावसारनानै जोबथेसालियावहाय जोबजालायनायखौ जों नुनो मोनदोंमोन। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे जारिमिन जानानै थानायखौ जों दासिमाव नुनो मोनो। नाथाय बै जाय बिथांमोना दिल्लीयाव सोमावसारदोंमोन, बर' हारिखौहाय जोङो फोथांनानै लाखिगोन होननानैहाय, बर' हारिनि जोङो जोबथा गोजोननायखौहाय जों लानानै फैगोन होननानै बिथांमोना सोमावसारदोंमोन। दिनै बै बिथांमोना दैदेनगिरिफ्रा बोसोरसे जानायनि सिगांनो सासेनि उनाव सासे रिजाइन होनायखौहाय जों नुनो मोनबाय। बिथां रांगुर बर'आ बुंदों, नाथाय बै समावहाय मानो बिथाङा बनसुआवहाय जइन जायामोन आरो मा थांखि लानानै बनसुआवहाय बिथाङा बेफोरबायदि सोमावसारनायावहाय बाहागो लायामोन? आंनि मथेब्ला दिनै रांगुर बर' बिथां आरो बै सिगांनि रिजाइन होनाय सासे बे दैदेनगिरि सानैया सिगांनि समावहाय माखासे नंखाय दैदेनगिरिफोरनि बोसोन लानानै बे बनसुजोंहाय जइन जादोंमोन। बै समावहाय बिसोरो सानस्लाबनो हस्लाबनो हायिनि थाखाय गोदान जोनोम जानाय पार्टिजोंहाय जइन जादोंमोन जानो हागौ। नाथाय फैयै फैयै फैनानै बिसोरो बिजिरनानै मोनबाय दे सैथोआ बबे आरो माबे लामाथिं थाबायोब्ला मोजांसिन जागोन, बेखौ नायनानै दिनैहाय बिसोरो बै बनसुखौहाय रिजाइन होनायखौ जों नुनो मोनदों। जोङो ओरैनो नायनानै मिथिखायो बनसुनि लिडार्सफ्रा, दैदेनगिरिफ्रा गासैबो सिगां थगायजोबग्रा गोजासोखा। अब्लालाय जों माब्रै बनसुखौहाय फोथायनो? रायजोफोर, पलिटिक्सआ ओरैबायदि पलिटिक्स, गावनि फिसाखौबो सिनाया, बिदा फंबायखौबो सिनाया, जाथि खुरमाखौबो सिनाया। पलिटिक्सनि मेन थांखियानो बेसो। जुदि नोङो पलिटिक्सआव हाबबाय होननानै बुङोब्ला नोंथाङा माब्लाबाबो जाथि खुरमा हारि बिदा फंबायखौबो सिनायलायनाय नङा। आं सानो दिनै नैबे सालायबाय थानाय बनसुनि जा लेडार बनजित बसुमतारी बिथाङाबो सानसे गिदिंफिनगोन होननानैहाय, जेरैहाय सानसुमा खुंगुर आरो दावराय मोख्रेब बिसोर सानैनि फिदिंनायावनो बनजित बसुमतारीयाबो गोग्लैदों जानो हागौ। आरो बनजित बसुमतारीनि थांखियाखौ आं ओरैबायदि सानदों, बिथाङा माखासे लाबालाब गादिनि थाखायसो बेयावहाय गोदान पार्टि दानायावहाय जइन जादों। दिनैनि नैबे जौगाफुनाय ससियेल मिडिया जुगावहाय रावबो जेबो मावखुमानो हाया, बेनिखायनो सानै हयैसो खामानिखौ मावनांगौ। बर'नि थाखाय गोदोनिफ्रायनो जाबोखानाय दाजाखानाय अल बर' स्टुडेन्टस इउनियन दंखायो, बेखौलाय मानो डिनाय खालामनानैहाय गोदान पार्टि दानांगौ? साफ्रोमबो बर' फिसाया अल बड' स्टुडेन्टस इउनियनजोंहाय लोब्बा दङ आरो सापर्ट खालामो। मैया दाख्लैसो जानाय जाय बनसु नैबे बिथांमोननि पार्टिया थारैनो जोबनानै थांगोन होननानैसो आं सानो। आरो बे पार्टियाखौहाय सापर्ट खालामग्रा साफ्रोमबो बर' हारिनि जारिमिनखौ मोजाङै बिजिरना नायोब्लानो बे बनसुनिफ्राय रिजाइन खालामगोन। नाथाय आंबो सासे बर' हारिनि बर'नि थै दं हिसाबै बा बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोनदों हिसाबै हारिनि थाखाय आंबो माखासे साननाय दङ। आंनि गोसोआवबो हारिनि थाखाय साननाया दङ। सिगांनि सरकारा मा मावबोदों, दानि सरकारा मा मावगासिनो दङ आरो उननि सोरखारा मा मावलांगोन बेखौहाय जोङो बिजिरनानै मोनो। मानो होनोब्ला जोङो अखा नायब्लानो मोखां बिजाब नायो, ससियेल मिडिया फरायो, निउस पर्टेल नायो, अब्ला मारै बुजिया जानो? दिनै गाबोननि जोहोलाव सिख्लाफोरखौ रावखौबो थगायनो हालिया। रायजो राजा नोंथांमोन गामियावल' नङा, बाहेरावबो बेबायदिनो जोंनि बर' हारिनि साननाय हनाया जोबोद डिफारेन्स होननानै आं सानो। मानो होनोब्ला राङानो मानसिखौहाय फेदेरो, राङानो मानसिखौहाय फोथैयो। नोङो थाखा दंजायोब्ला थाखा होसोमनानैहाय दाय गैयि मानसिखौबो केस होनानै होनो हायो, नाथाय सैथोआ मा बेखौहाय उनावसो बिजिरगोन। स' लोगोफोर, आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आंनि बुंनायनि रावफ्रावहाय माखासे गेरेन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। आरो जुदि सोरबा भिडिअ होनायखौहाय मोजां मोनदोंब्ला आरो आंनि नैबे पि थांखि ब्लग चेनेलावहाय सोरबा गोदान हाबदोंब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन, जेन' उननि समावहाय आंनि होनाय मोनफ्रोमबो भिडिअआनो नोंथांनिसिम नुजाहैनाय बायदि। गोजोन्थों रायजोफोर नायनायनि थाखाय। जै बर' हारिनि।